हाय गाइस नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअ खालामनायफोरखौ नुयो गोदान आपडेट होबाय थानायखौ नुयो अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन। बेवहाय ड्रागन आरो फान्थाव गायनाय दं। ड्रागनजों लोगोसे फान्थाव गायना होदों। बेखौ गायनाया मास मोनसेयानो जाबाय खोमा। हाग्रा फुना होग्रोदों बावाखै। जोंना फादारा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि मानसिमोन नालाय सिगाङाव बिनिफ्राय मोननानै गायदों आरो लाबोनानै दासो देरहांदों। ओरैनोथ' फिथाइ थायनोबो गोबाव नांगौनो 5 इयार्स नांगौनो दासो देरहांगासिनो। नैबेयो एसे सिगां गायनायमोन ड्रागना बेवहाय फान्थावजों सिगां गायफाग्रोनाय जादोंमोन आरो फान्थावआथ' दा देरबाय नैबेनो एसे जौसिनबाय बेहा। बे फान्थाव बिफां सिङाव दंजोबो ड्रागना बेना एसे जौसिन जाबाय आरो फान्थाव बिफां बारायसिना। फान्थावआबो फिथाइया खानानै फानहैनो मोनहांबायानो जाहांबायानो देरहांबायानो। एसे जौसिनांबाय बेहा गोजौसिन जाबाय सिगां गायनायखाय। फेंखा बारायगासिनो बारायदों दा दालाय बिदिनो। बेयाव सिङाव दंजोबो फान्थाव बारि सिङाव। न'आवनो गायजोबनाय बे फान्थावआबो फुलियाबो न'आवनो बानायखानायमोन। बेवहाय स्ट्रबेरि गायदों फिथाइया थायगासिनो। हाथायावबो लांगासिनो मेरलायानो लांबाय बुरजा। दाबो थायफुगासिनो बाजाराव लकेलाव फानहैगासिनो। फायखारिफोरनो हैदों बाजाराव। रानिं थायगासिनो दा फिथाइया। बेवहाय थाइबें आरो सबाय बिमा गायनाय जादों। थाइबेंआ थायबाय फिथाइया फानहैबायबो माखासे। सबाय बिमाया थायथ'वाखै दाबो। दासो मानग्लोबहांदों सबाय बिमाया। फिथाइया देरहांबायानो फानबाय माखासे थायगासिनो दाबो। गाहायाव प्लास्टिक बना होनाय जादों हाग्रा दुयैनि थाखाय, हाग्रा रज'यैनि थाखाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ नुबाय थायो।